दं बेसेबा गोबाव जाबाय माथो न'आव फैया मानो फैथारला है र' माबा गाख्रबबाय थायो न' आंहाबा मा टेनसन आंसो मिथिगौ नङा मानो फैयाखै एथ' दिन जाबाय दिनै 6 मासनि बारलायलांबाय मास मोननै मोनथामावनो खेबनै फैयो नोङो एबारलाय मा खेबसेबो फैयाखै गोसोखाङोनाय माबाफोर उसुबिदा जादों नामा एयाय नङाबा जोङो थांगोन दे मालाबा नाङा रावबो फैनाङा बाल आं फैनाङा होनना बुंदोंना माखौ फैनो जाबाय थायो नोंसोर आंनि रुमाव मानो एसेबां रागा जोङो नोङो आइ न'आव फैया 6 मासनिबो बारलायलांबाय बिदि थायो नामा न'आव फैयालासिनो गोसोखाङोना नै नोंसा बाबायाबा बेसेबा नोंखौ गोसोखांबाय थायो मानो फैयाखैसो होनबाय थादों आरो जों थांबाबो मानो थांनो होआ नोङो आइ फनफोरा दोनदोलै आयै मा बखिबाय थायो गाव माबा फन हरनो हाया नोंसोरनो बेनिखायनो फनखौनो हरा आङो दोन फनफोरा रायज्लायबाय थानो हाया आङो गरमफोराव बाल नै मानो बिदि नोङो हा उर्मिला बिमा बिफाया मोजांनि थाखायसो बुङो आरो गोसोखांनासो बिदि बुंदों मिथिगौ ना बेखौनो गाज्रि मोनो नामा माथो थांनो हाथ'आ होनदोंना आङो दा नोंसोरबो फैथ'नाङा दा थांगोन माबा मास मोननैसो थाना थांगोन आङो दे दोन फना मानसियाबा मा टेनसन आथिं फारसे जनानै दङ मा अबस्थायाव दं आंसो मिथिगौ बिथिंजाय बिजिराबो आंखौ सैया खालामगासिनो नोंसोर आरो फैनो नागिरो नोंसोरथ' आरो मोनथिबाथाय आंखौ बुथारखागोन आं मिथिगौ आं मा खालामनो बिजिराबो आंखौ न'आवसो थांनो होबाय थायो आं मानो थांनो दे बिजितखौ आं नागारनो हाया बिजितनि अनगा थांनो हानाय नङा आंनो बिजितखौ नांगौ बाल बे बिजुलियाबो लिंबायसो दं नामाथाय थाब फिसा जाला प्रेगनेन्टबोनो आंनि हौवाखौ बेयाव लिंबाय थायो बेयाव आंनोसो नांगौ आंनि हौवाखौ नोंनि नंला बे हौवाया आंनिसो माथ' गोरोन्थि बुंदों नोंसाया माथ' गोरोन्थि बुंदों हा उर्मिला नों न'आव थांदो थाङा आङो बिजित नोंखौ नागारनानै आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा नोङो बिजुलिखौनो गोसोखांबाय थायो दा आगोलथ' बेफोरबायदि नङामोन नोङो आंनि आथिङा जनाय लोगोनो दा आंखौ नांला जाबाय आरोना बिजुलिखौसो गोसोखांबाय थायो बिजुलि पाप्पिखौ साला बिजुलि बुन्दिखौ दामब्रिखौ साला उर्मिला जुबान संभाल के बात करना मोनथिबाय आंनि सिगाङाव बेफोरबायदि बुंनाङा नोंनिख्रुइथ' साबसिन बिजुलिया मोजांसिन मोनथिबाय जानला मानला बुंनाङा आरो नोंसाइमोनखौ मानो खिन्थाया दे नोङो एक्सिडेन्ट जादों होननानै खिन्थाया आंखौ न'आव लांनो नागिरगोन बिसोरो आंखौ न'आव लांबाथाय नोंथ' आंजों थांफायाना आरो नोंजों हाबा जादों होनना मोनथिबा आंखौ बुथारगोन बिसोरो गोबां खोथा दङलै बिजित नों माने बुजिया आंनो नोंखौ नांगौ आंनो बे खरिखौ आं नायनो हाला जियानो जाया मानो आं गाबोन थांसैलै न'आव थांसै आं नागारनानै सिरि फुङावनो थांगोन आं 4:30 बाजियावनो सिखारनानै साला बे आथिं जनाय हिनजावखौ आं सहायनो हाला सङै खावै होबाय थानांगौ आजादिनो आरो खिनो लां हासुनो लां जि सुना हो थै बेफोरबायदि जिउखौ आंनो नाङालै थांमानसि आं कसम गाबोन फुङावनो थांगोन आं एबार दिनैनो फिक्स जाबाय थांगोन आं गाबोन फुङावनो नों मानो बेफोरबायदि बुङो बिसोर आं दुखु मोनोना सनालाय ओंखाम उखैबाय थांदो ओंखाम संहैदो आं ओंखाम जागोन माबा सना आं ओंखाम गोजा जाया ना दंना गैया नाफोर दावदैफोर ना गैयाबाबो दावदैफोर आंनो आमलेट बानायना होबानो जाबाय नुदोंना बे खरिया गुबुननि जिउ नङाबा ओंखामखौनो जानो हाया सानफ्रोमबो ना बेदर नांगौ बिनो बिनिखायनो इसोरा खरा खालामना होबाय खोमा नों रागा जोंदों न' आंखौ नों मानो रागा जोंदों रागा जोङाखै आङो मोनसे खोथा गोसोआव लाखि बिजित नों आंखौ मानो थांनो होबाय थायो न'आव थैगोन आङो बेफोरबायदि बुंबाय थानाङा नों नङाबाथ' आं थैखागोन नों जुदि मालाबाफोर आंखौ नागारना थांमारोना आं कसमबो थैगोन आं सुइसाइड खालामगोन नोंनि अनगा थांनो हाया आङो नोंखौदि बेसे मोजां मोनो आङो जायखि थैया मानो जेबो अरजाया आङो नोंनि बायदि हिनजावजों आं संसार जाबाय थानो हाया गियानबो गैया आखलबो गैया बिथिंजाय आथिङाबो जनाय थै खोनादोंना खोनायाखै नोङो सनालाय आं नों गैयाबा थैगोन आरो आंखौ बेफोरबायदि न'आव थांनो होबाय थानाङा आं थैगोन रामोनदाया आं फन हरबाबो दिनै मानो रिसिभ खालामाखै ना बियो आंखौ गाज्रि मोनबाय मोननोबो हानाय बिमाया एरे हरबाय थायोना आंनो फन हरला नामायो बियो दहायनिफ्रायनो रिसिभ खालामाखै आं हरबायानो दङ मानो रिसिभ खालामाखै बियो लैथोसि आब' ओंखामा जाफैदो गांजेमा गोसोम रानि नोंसोर जाग्रोथां आं उनाव जागोन दे मानो आब' जाफैदो दादावलिया आयंआ लिंहरगासिनो नोंखौ र' आं एसे टेनसनाव दङ र' गांजेमा गोसोम रानि टेनसन मा टेनसन आब'
दहायनिफ्रायनो आङो नोंसा गुमैनो फन हरबाय थादों मानोबा रिसिभखौनो खालामाखै बेखौनो गुमैया खामानियाव दं दे बे नङाबा रिसिभ खालामालासिनो थागोन ना आंहा माबा रिसिभ खालामाबा बोरैबा मोनो मोनोथ' आरो हौवाफोरा फन रिसिभ खालामाबा आंनियाथ' हौवायानो गैला मालायबा गुबुन हिनजावसो हाबा खालामबाय गांजेमा गोसोम रानि नोंहाथ' जेबो बैसोआनो जायाखै सोरबाफोर जुदि नोंखौ हाबा खालामनो नागिरोबा नों हाबा जा नाथाय आं बायदि सासे गथ' गोनां बिमाखौ सोर हाबा खालामगोन दे आब' मोनथिला दे आरो मा जाबावगोन जालांबाय होननानै रामुसिंजोंनो थांनो नागिरबाय बेखौबो बिमायासो जना दोनबाय आरो आइनिया गथ'सो जोनोम जाबावबायलै सासे मा एसे गाज्रि खाफाल आंनाबो आब' सानबाथाय जोबोद दुखु मोनो आङो माथो बुंबावनो आरो नोंनि थाखाय सासे नागिरनो होनांगोन र' आङो नोंसा गुमैनो नाथाय आङो नोंनि बिदा फोजोंसारखौसो नांगौमोन लैथोसै आब' आं फोजोंसारखौसो मोजां मोनो बिनि अननायानो आलादाखा आंखौ रुवाथिबाबो जा अनखायो बाबुखौबो अनखायो बिनि अननाय मोननानैनो दा बिनि अननायखौ मोननानै गलिबाय आंनो फोजोंसारखौसो नांगौमोन दे ओंखाम जानाया मा जाखो आइया लिंहरबाय थादों आब' ओंखामखौनो जाथ'आनो जोंहा जाहैग्रोनोसै आदा है ज' जाबासो हिट जायोलै लैथोस्रि फै जानि दे नोंसोर जाग्रोनाय आं दसे उनाव थांगोन दे ओमफ्राय गांजेमा गोसोम रानि नोंनिया दि आखाइ सादों होननाया हामबायना मिथिखादोंमोन आङो फोजोंसारा दि सोंगोन होननानै आदा हामबाय नों लाबना होफैनाय मुलिखौ जानाय लोगो लोगोनो हामबाय आंनिया आखाइ सानाय आथिं सानाय होनबाथाय गिखांनायसो मोनो आङो आजिखालि मानसिफोरनिया जोबोद सानाय सुनाय जागासिनो आदा जायबा हिनजावा नोंखौ मोनगोन खाफाल गोनां जागोन आदा बै बिबारि आब'आ बे जाम्बि नों बायदि सासे मानसिखौनो बियो सिनायासै नोंखौ मोननाय मोनबा आङो इसोरनो फुजा होगौमोनलै इसोरा जुदि नोंखौ आंनि खालामना होनाय मोनबा बेसेदि मोजां मोनो आं नोंखौ आदा आंनि फिसालाखौबो गावगायनि फिसालाबायदि अनखायो आंनि थाखायबो बिनि गोसोआव माबाफोर गैयाथ' थानो बानाय गैया खोमा मालाय मा सानलाबायो आंहासो हा माथो सानबाय थाखो गांजेमा गोसोम रानि थुदो ओंखामफोरा फुरैदो थांनि र' आदा जोंहा ज' जाहैनि ओंखामखौ थौ लैथोस्रि नोंहाबो फै थांगासिनो दे आंबो हेलौ रामोनदा दहायनिफ्रायनो फन हरबाय थादोंमोन नों मानो रिसिभ खालामाखैमोन आङो खामानियाव बेस्थ' दंथ'योमोन बेखौनो जागिनाय मोनदोंमोन आङो नों आंखौ गाज्रि मोनबायसो खोमा होननानै नोंखौलाय मा गाज्रि मोननो आं सना मानसिफोरा आरो नंखाय बाखाय एरना होयोना आरो नोंसायाबोथ' आंखौ एरना होदों खोमा न' एरना होबाबो आं फोथायालै सना दा बायसेयाव इसोराबो जुदि नोंखौ बुंफैयोना नों गाज्रि नों हंला बोरायखौ फुदुंदों गोसोथोदों होनबाबो आं नोंखौ माने फोथायनाय नङा बिदि होननानै नंमारगौ हाजारजन मानसिया नोंनि बागै गाज्रि एरना होबाबो आं फोथाया खालि आङो नोंखौल' फोथायो आं बिदि नंखाया सना आं बै हंला बोरायखौलाय मानो गोसोथोनो थैस' थांस' नोंखौनो मोजां मोनबाय थागोन नोंजोंनो संसार जालांगोन आं सना आंथ' नोंनि अनगा रावखौबो मेगनखौनो होखाया साला नोंखौ नंखाय बाखाय ओरैनो जानला मानला बदनाम होबाय थायोना नोंखौनो लाबोना दोनसै आं बेयाव सना नों फैदो एबार आं थांबाथाय न'आव थांबाथाय नोंखौ लाबोखासिगोन बेयावनो आं मोनथिया नों फैथारनांगोन सना मा होनदों नोङो रामोनदा नों आंखौ ओजों लांगोन नोंखौ बेयाव लाबोनोसै आङो एथ' गोजानाव लांना दोनसै आंखौ होनबालाय माथो नोंखौथ' आइया लांनो होखाला न'आव आं मोनथिखागौ नोंखौबो बिदि बुंदों होननानै लैथोस्रि नोंखौ आं लांनाङानो आं मालाय गुबुन हिनजाव हाबा खालामनांगौनो गावहा नायना होगोननो मोजां नायनानै नोंनि अनगा आंनो रावखौबो नाङालै लैथोस्रि नोंनिख्रुइ साबसिन हिनजावबो नांला नोंनिख्रुइ गाज्रिसिनबो हिनजाव नांला आंनो नोंखौल' नांगौ आं बेनिखायनो नोंखौ लाबोनो नागिरोना नों आरो फैया बेखौ साननानै नाथाय आइया नोंखौ जेबो नायनोनो हाया मोनथिया आंबो नोंसायादि आंखौ मानो नायनो हाया आं बेखौथ' आं सानबाबो सानख'नो हाया हाजार बियो आंखौ गाज्रि बाहायबाबो आं बेजों मालाबाबो गाज्रि बाहायफेरा नाथाय नोंसाया आंखौसो आं दुखु मोनो मोनथिगौ ना रामोनदा ओंखामानो खहाबा फैसा थाखा गैजायाबाबो आं बेयावनो खुसिमोन बेखिनिखौनो खुसि लादोंमोन आङो नाथाय नोंसानि थाखायसो आं खुसि लानो हाया बे आइयाबो मोनथियाथ' मानो बेफोरबायदि माला हामगोन बियो नाथाय बिजुलिया हामबाय मानसिया आगोलनि बायदि नंला गेजेर ससेयाव एसे सोलायदोंमोन ओमफ्राय दा हामफिनबाय बिबो फोथायखादों आंदि बेफोरबायदि नङा होननानै बेनोथ' आइयानोथ' बांद्राय दिन्थिगासिनो नोंखौ लाबोना दोनसै आं बेयाव एबार थांबा आङो लाबोमारगोन दे नों फैनांगोन दे जागोन दे आं नोंजोंनो थांना थाहैगोन आं लाबोबा सोर मा बुङो बुंबाय थाथो आंजोंनो थाबाय था नों जागोन दे थांगोन आङो
गोसोखौ दासो स्रां मोनबाय आङो दहाय नोङो फन रिसिभ खालामैखाय बेसेदि दुखु मोनबाय दङमोन गाबबायसो दंमोन आङो ओंखाम जानो लिंदोंमोन आंखौ गांजेमा गोसोमरानिया थेवब्लाबो थाङासै आङो थां ओंखाम जाहैथां नोङो बेफोरबायदि थानाङा नोङो गिनाङा मिथिगौ ना आं नोंखौ फोथायखायो हाजारखि जाय बुङा मानो आं रावनिबो बाथ्रा खोनासंखाया फोथायखाया आं नोंनिखौल' फोथायगोन आगोलो बुंखाखानाय दंखायो औ सना दे होमबा आं ओंखाम जाहैनि र' नोंबो जादो जागोन दे आंजों फैबानो गासैबो हामसिगोन नों जाया मोनथिबा खम जोंगोन ना दै बे जोंबाय थादो बेसेजों जोंबाय थादो जागोन दे थांगोन आङो दे जाहै उदै बुंजासे जादे जागोन दे लैथोश्री नोंनि अनगा आंनो रावखौबो नांखाया नों आंनि सनासो सना सरि दे उर्मिला सना दिनैनिफ्राय आं नोंनिफ्राय बिदाय जाबाय माथो खालामबावनो नों बायदि सासे आथिं जनाय हिनजावजों सोर संसार जाबाय थानो हानो आं मोनथिया नोङो थैगोन ना मायो नों थैबाबो थांबाबो आं नोंजों थाबाय थानो हाला नों बायदि सासे आथिं गैजारोङि हिनजावजों आं बोरै सोलिना जानो दे गासैबो खामानिखौनो फारसेनिफ्राय आंनो मावना होजोबनांगौ बेफोरबायदिबालाय मालाय हिनजावा हौवानो ओंखाम संना होयो जि उनु सुना होयो आंनो आरो उल्था आंनो बेफोरबायदि नाङाथ' मालाय आंनि लोगोफोरनि हिनजावफोरा जावनखायो ओंखामखौ संना होयो जि उनु सुना होयो माने बिसोरो आंनि लोगोफोरा जेबोखौनो मावखाया सब हिनजावनि सायावल' नाथाय आङो बा खिनो लांनांगौ हासुनो लांनांगौ ओंखाम संना होनांगौ थोरसि सुनांगौ इ गासैबो खामानिखौनो फारसेनिफ्राय आं हाया आं बाबाय नमस्ते थांसै आङो 4:00 बाजियावनो सिखारनो सानदोंमोन 4:30 जालायलांबाय थांसैलै बेफोरबायदि थाबाय थाबा जाया बियो एसे थाबैनो सिरि मोनो थांसै दिनै आइया खम खुसि मोनगोन आं थांनायखाय बिथिंजाय बिजुलियाबो आंजों फैया जागासिनो नाथाय आं बेखौ फुस्लाय लाबोनांगोन बेजोंनो संसारखौ मोजाङै जालांसै आरो प्रेगनेन्ट बावसो मानसिया गोरोन्थिया आंनो बिजुलिखौ थगा होदोंमोन नाथाय दासो फस्थायबाय आङो बिजुलि सना आं थांगासिनो नोंखौ लायगोन आङो नोंखौ न'सिम लायगोन आङो खुलुमगोन आं नोंखौ बे खरिजों थाला आङो थांसै आं उर्मिला टाटा बाय बाय गुड बाय सिरि मोनाखैथ' सिरि मोनबा एकदम हांगामा जागोन जेरैनो दरजाखौबो खुलिनांगोन आं थांसै बारा गोबाव खालामबाय थाया जेबो सानबाय थानाङा थांदो मैया हरावबो ओरैबायदि सिमां नुदों माने बिबारिखौ बिराद प्रब्लेमाव नुदोंलै आं सिमाङाव मानसियालाय प्रब्लेमावसो दं नामायोथाय दाखालिबाबो नोंनियावबो गाबसोदोंमोन मानसिया माबाफोर जादों नामायो दा फन हरनोबो एसे बोरैबा मोनोना गाज्रि मोनगोन बेनिखायनो हरा आङो प्रप'ज खालामनायाव एक्सेप्ट खालामिखायनो एसे बोरैबा मोनो आरो आंखौ गाज्रिसो सानगोन ना बेनिखायनो हरला आङो नाथाय मानसिखौ नुबाथाय एसे बोरैबा अनखांखां मोनोलै एथ' मोजां हिनजावखौ नागारनानै बे बिग्रायाबो अबाव हिनजाव जबैखो साला फाफ्लिया नुबाबो सिनाय हायैसो जाना थाफ्लायो मा जाबावगोन बिबारिनि संसारा हौवाखौनो दाबो नागिरो खोमा बेनिखायनो दाखालिबाबो बेसेबा गाबदोंमोन नुनानैनो माथो होनो लुबैदोंमोन नाथाय माथोबो होआसैलै हाजारबाबोथ' बिग्राया फैखाला आंखौ एक्सेप्ट खालामनानैथ' जायोमोन बिबारिया माथो खालामबावनो आरो मालाय गोसो गैयाबा आइमोनाथ' एक्सेप्ट खालामखाया दिनै बेखौ आरो सोर एक्सेप्ट खालामखानाय नङा दिनै रावबो बिमा बिफाया बिदि हाबा जाखानाय गथ' सासे थाखालायनायखौ लाबोबा रावबो एक्सेप्ट खालामखाया बयबो रायगोन थेवब्लाबो आरो आं बिनि दुखुखौनो दा नायनोनो हाया आरो मोजां मोनो आं बेखौ मानोबा बिबारिखौनो गोसोखांलांबाय थायो गुबुन सिख्लाफोरनि फारसे एसेबो गोसोआनो थाङा माथो नायनोसै उनाव मा जायो हाबा जानो बैसोबो जाबाय बिनियाथ' मालाय फिसाजोआ देलायलांबाय आंहासो माला हाबा जागोन माला मा आं सानबाबो साननोनो मोनला गोसोआनो गैया नोंखौल' माबा हाबा लानो गोसो जायो आं बिबारि एक्सेप्ट खालामबानोथ' जायोमोन नोङो आं नोंखौ दुखु होआमोनथ' आं नोंखौ धोखा होआमोनथ' हाजार आइ आफाया आंखौ रायबाबो आं नोंखौ जेबो बुंनाय नङामोन आं माने आइ आफानि साइडखौनो जाखायामोन थैजासिम नोंजोंनो मोजाङै संसारखौ जालांगौमोन नाथाय नों आरो एक्सेप्टखौनो खालामासै आंखौ गाज्रिसो मोनदों गाज्रि सिमां नुयो दानिया मा जाबावनोलै सना दिनै बिजिदाय फुङावनो सिखारबाय ना हासुनो खिनोसो थांदों मानसियालाय आंहाबो हासुनो ओंखारसोदोंमोन बिजित सना खिनो थांदों ना मायो ना हासुनो थांदों
आंखौबो हासुनो ओंखारसोदों। माथो एंबो गैया उंबो गैया। बिजित! सनालाय खोनादोंना खोनायाखै? मानसियालाय दिनै बेंगा जाबाय नामा इयो? ओरैनोबा माथो खेबसे गाबज्रिबानो खोनायो। बिजित! सनालाय खोनायाखै नामा इयो? मानो माथो होआखै बिजितआ? बिजित! सना! बिजितलै खोनादोंना खोनायाखै? आंखौ हासुनो ओंखारदों। अबाव थांखो नोङो? बिजित! मानसिया माथो होआखै? अबाव थांखो मानसिया? आरो दिनै एथ' फुङावनो बियो सिखारदों। ओरैनोबाथ' एथ' फुङावनो सिखारा बियो। 8था 9थायाथ' जाखायो। दासो 6:30 जादों। 6:30 बाजियावथ' फुलाबो सिखारा बियो। बिजित! मानो माथो होआखै नोङो? बिजित! बिजित! अबाव थांखो नोङो? मानसिया अबाव थांखो? बिजितलै! हासुनो ओंखारदों आंखौ हासुनो। खोनादोंना खोनायाखै नोङो बिजित? अबाव थांखो नोङो मानसिया? एथ' बेरे फुंजा अबाव थांखो नोङो? नोंथ' मालाबाबो फुङाव सिखारनानै थाबायनोबो थांनाय हुदा गैया। खारनो थांनाय हुदा गैया। बे अबाव थांखो ना आंखौ नागारना थांबाय? बिजित! नों आंखौ थारैनो नागारना थांमारबाय ना मायो? बिदिबा आंहा मा जागोन? आं थैगोन बिजित थैगोन। फनालाय फना आंनिया फन हरनि र'। फना सुइस अफ? फनाबो सुइस अफ? बिजित! नों आंखौ थगायमारबाय ना मायो? नों आंखौ बेफोरबायदि नागारना थांनो हाया। आइला आं मा खालामबावनो? बिजित! सना! बिजितलै! नों आंखौ नागारना थांमारबाय ना मायो? बिजित! नों आंखौ नागारना मानो थांनांगौ? दा आं सोरजों थागोन? आं नोंनि अनगा थांना थानो हाया होनना बुंदोंना नों बैथालिजों थांफिनबाय ना मायो? बिजुलि बैथालि बुन्दिजों नों मानो थांनांगौ आंखौ नागारनानै? बा आंनि आथिङा जनाय लोगो लोगोनो नोंनो आंखौ नांला जाबाय बिजित माबायदि नोङो? बिनो नामा नोंनि दुरुलाबा?